दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे पृथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा, जोंनि मोनफ्रोमबो नखरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन। समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जातिनि जातीयताबाद, बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों, बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि, नोजोर, नीति, आदर्श बेखौ लानानै जातिनि थाखाय आपसहीन, रावजोंबो कम्प्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय, गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया, जों जायखि आफादाव थाया, जों जायखि खामानि मावा, व्यक्तिगत जीवनाव सोरबाया साख्रि, सोरबाया आबाद, सोरबा बेपार बानिज्य जेरावखि थाया मानो, जों जेब्लाबो जोंनि जातिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षणाबेक्षण होनांगोन, रैखाथि होनांगोन, गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन, आं जेरावखि थाया, आं जेखि मावा, जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार, आंनि बे